एसटि हिसाबै जोंहा मोनथाय दं हिसाबै आबाद मावनानै जानो नागिरनायावबो बिथांमोना बादा होफैयो। नाथाय नैबे जायगाखौ नोंथांमोना नाय, बेयाव गुबुन हारिया फैनानै खोथिया आबाद खुयो, गोबां आबाद मावनानै जायो, बेयाव फरेस्ट बिफाननिफ्राय जेबो एक्सन लानाय जाया। लोगोफोर, मोनसे रादाब लानानै फैलायबाय आरोना, जोंनि गेजेराव मा थासारि जागासिनो दङ दिनैनि दिनाव जोंनि बर' हारिनि सायाव आरोना। जानो हागौ बे रेन्जार जानो हागौ आरोना, रेन्जारफोर बा सासे अफिसार रेंकनि जानो हागौ आरोना, गुबुन हारिनि मानसिया दिनैहाय जोंनि बर' हारि एसटि मानसिफोरा जोंनि हायाव जि मावनानै जादों, बे मावनानै जानायखौनो दिनैनि दिनाव बेयाव मावनो मोना होननानै बादा होफैयो। बिनि उनावहाय दिनै बे जायगायाव बिसोरो माबा मोनसे बागान बिफां गायनायनि प्लान खालामदों, जाय जायगाखौनोखि जोंनि मानसिफ्रा मावनानै जाखायो आरोना। आबादफोर गुबुन गुबुन माइ खेथिफोर बेबायदि मावनानै जायो। बे हाखौहाय दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बे मावनायनिफ्राय बादा होनानै दा बिसोरो लानो नागिरदों आरोना। जोंनि 6 सिडिउल एरियायावहा जोंनि एसटिफोरनि लागै जि जायगायावनो थाया मानो जों मावनानै जानो मोननायनि जोंहा मोन्थाय दं आरोना। गोबां मानसिया बुजिया आरोना बेफोर बाथ्राखौ ना। फरेस्टनि हा फरेस्टआ लाखागोन बेफोरबायदि बाथ्राखौ बुंगोन, नाथाय जोंनि 6 सिडिउलाव जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय मा मोन्थाय होदों बेफोरखौ साननानै नायनांगौ आरोना। जोङो मोजाङै नायनो रोंनांगौ ना। दा बेफोरबायदि जाथायखौ जोंनि बर'फोरनि सायावल' बे खामानिखौ मावदों, बेखौहाय दिनै बिसोरनि रायजो राजाफ्रानो मोजाङै मिडियानि गेजेरजों ना बुंफुरनानै होदों, फोरमायनानै होदों आरोना। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदों आरोना, मोजाङै मा बाथ्रा बुंदों बिथांमोना आरोना, रायजो राजाफ्रा ज' जानानै। नोंथांमोना नायलाङोब्लासो भिडिअखौ बुजिगोन आरोना, जोबजासिम नायोब्लासो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लादो, मा बुंदों होना बिथांमोना ना। आरो चेनेलाव गोदान फैदोंबा नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै होनो हागोन आरोना। आरो भिडिअआ मोजां जादों गाज्रि जादोंबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायनो हागोन आरोना। भिडिअखौ नायलांदो आरोना नोंथांमोना बे समावहाय। बिथांमोननो हगारलायनाय बै समाव केम्प दङमोन, बिथांमोननि आमोलावनो बेयाव काजु बादाम जादोंमोन। बे काजु बादामा दिनैसिमबो नेरसोन दङ। आरोबाव बिनि उनाव थालिर बागान दंमोन। बेनिफ्राय फैयै फैयै बिथांमोना दिनै सिजफायाराव फैबाय। दा जोंहा बेयाव दिनैनि ज' ओंखारनायनि खारना बेनो जे जोंहा गोदो आबै आबौमोननिफ्रायनो जोङो बे जेनाखि हगारनाय जायगा, बे जायगायाव जोङो गोदोनिफ्रायनो सिबिं आबाद मावनानै जाबोयोमोन। नाथाय थांनाय 4 बोसोरसो सिगां फरेस्ट बिफाननिफ्राय फैनानै जोंखौ माना होनाय जादों, सिबिं खुयै होआखै। सिबिं खुयोबा ट्रेक्टर लांनो नागिरो। नाथाय जोङो दुखु मोननाया बेनो, जों बर'आ एसटि हिसाबै जोंहा मोनथाय दं हिसाबै आबाद मावनानै जानो नागिरनायावबो बिथांमोना बादा होफैयो। नाथाय नैबे जायगाखौ नोंथांमोना नाय, बेयाव गुबुन हारिया फैनानै खोथिया आबाद खुयो, गोबां आबाद मावनानै जायो, बेयाव फरेस्ट बिफाननिफ्राय जेबो एक्सन लानाय जाया। खिन्थु जों बर'आ जेब्लानाखि बेयाव माबा मोनसे मावनानै जानो नागिरो, फैनानै डाइरेक्ट बुंफैयो नोंसोर बेयाव मावनानै जानो मोना, जुदि ब्रायै मावोबा नोंथांमोननि ट्रेक्टरखौ लानानै थांनाय जागोन, बेबायदि जोंखौ धमखि होफैयो। आरोबाव मोनसे जाना जाहैबाय, दिनै फरेस्ट बिफाननिफ्राय जोंनि रायजोनि खुनु कनसाल्ट गैयालासेनो बिथांमोना 62.5 हेक्टरनि मोनसे सेंसन लाबोदों। जोंहा बेयावनो जोङो दिनै ज' जानो गोनां जानानै फैदों। जोङो बे 62.5 जेनाखि हेक्टर बिथांमोना सेंसन लाबोदों, जोंहा बेयाव अजद गैयामोन। नाथाय दिनै जोंनि दखल सत्तम हाखौसो जोंखौ लोगोसे जोंनि माइ गायग्रा हाखौ माखासे लांफानानै बिथांमोना बे बागान खालामनो नागिरदों। नाथाय नैबे गोलैसोनानै थानाय हाखौ सावगुरिनिफ्राय लानानै नैबे भेलाखौबा धलासिम थिनालिसिम मथा मथि 80 हेक्टर बिगा हा दङ। बेखौ आनज्रायनानै जों बर' मावनानै जाबाय थायो। थोंजोङै बुंनो थाङोब्ला बे बिथां एनजिअफोरनि मानसिफ्रा बिथांमोना बे लामाजोंनो सानफ्रामबो थांलाय फैलाय, दैलि थांलाय फैलाय। जोंहाथ' सन्देह दं बेयाव माबा मोनसे अनसुंथाइ लानानै पकेट मानि खरसा लानानै बिथांमोनखौ सान्स होयो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो जोङो नैबेखिनिखौ जोङो सिगां जागायजेनजानो लुबैदों। फरेस्ट बिफाननिफ्राय जेनाखि सेंसन फैदों, नैबे जेनाखि आबाद मावनानै जायो, बे जायगाखौ जोङो गायग्रोनांगौ। बिनि फरे जोङो सावरायनायनि गेजेराव जुदि जोंहा हगारथाव जायोबा जोङो बेखिनिखौ हगारलायनाय जागोन रायजोजों सावरायनानै। खिन्थु नाथाय जोङो बेखिनिखौ हगारग्रोनाय जानाय नङा। जोंनि दखल थानायखौ बे जोंनिफ्राय 7टा गामिनि रायजोनि डिसिसन आरो बेयो। खारन बेयो जोङो गोबां समनिफ्राय जोङो बे दखलाव दङ जोंनि रायजो। नोंथांमोना बयबो खोनाबाय आरोना, गावनि खोमाजोंनो आरो नुबाय
जोंनि बर'फोरनि सायाव दिनैसिमबो माबादि खालामो आरोना गुबुन हारिनि मा होनो अफिसारफोर थायोब्ला ना गुबुन हारिनि अफिसारफोर थायोब्ला जोंनि हाखौ माबादि खालामो दाबोनि नोंथांमोना नुबाय दं। आरो बेबो जोंनिनो खुंथाइ गोहो आरोना जोंनिनो खुंथाइ गोहो जोंनिनो आखाइ जिहेतु जोंनिनो गोहोआव थानानैब्लाबो दिनै जोंनि मानसिखौ माबादि खालामनो साहस खालामो आरोना दिनै जों नुनो मोन्दों बेफोरनि गेजेरजोंबो आरोना। थ' बिटिआर सरकारनि सायाव बिथांमोना खावलायखादों बेनि सायाव जोंनि बिटिआर सरकारा थोंजोङै नोजोर होनानै मोजाङै मावना होबानो जाबाय आरोना खामानिफोरखौ बेबो मोनसे। थ' लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै आरोना बाय।